बोडोलेण्ड डायरी भल्ट 1 एना-एनि एलबामखौ मैया चिरां जिल्ला काजलगावआव थानाय हाग्रा बिफाननि आलासि न'आव बेखेवना होयो NCLA अमल बसुमतारिया। बे हाबाफारियाव जरखा आलासि नुजाथिफैयो सिडली चिरां आबसु बारग' आफादगिरि बिरबल बसुमतारि, गुरुबासा साहित्य सभानि आफादगिरि बाबुराम बसुमतारिया। एना-एनि एलबामखौ गाहाय दिहुनगिरियानो जादों बादारी फिल्म प्रडाक्शननि बिगोमा बिपुल मुसाहारिया आरो बे एलबामावनो फावखुंगुर हिसाबै बिपुल मुसाहारियानो लोगोसे बिथांनिनो अनजालि बिसि सानसुमै मुसाहारि फावखुंग्रि बावथिना खालामदों होनना बिपुल मुसाहारिया रोखा फोरमायो। बेजों लोगोसे आलादा रायजो नांगौनि दाबिखौ लानानै बे एलबामखौ दिहुननाय जादों होननानैबो बिथां बिपुल मुसाहारिया फोरमायबावो आरो MCLA अमल बसुमतारियाबो बे एलबामखौ नायनानै गोजोननाय फोरमायदों आरो बे एलबामखौ रायजो राजाफ्रा अनसायनांगोन होननानै खौरांगिरिनि सिगाङाव बुंथिनानै होयो। गिबियावनो मिडिया बिथांमोननिसिम आङो खुलुमनाय जासिबाय। दिनैहाय बादारी फिल्म प्रडाक्शननि जि दिहुननाय बड' मिउजिक भिडिअ दा बेखौ जोङो बिपुल मुसाहारि बिथांनि बेनाराव दिहुननाय बियो बड'लेण्ड डायरी। बे बड'लेण्ड डायरीखौ दिनैहाय अफिसियेलि बिथाङा रिलिज खालामनाय जाबाय आरो बे रिलिज खालामनाय हाबाफारियाव बा बेखेवनायाव दिनै बाहागो लानानै खोब गोजोननाय मोन्दों आरो बिथांनि जि मिउजिक भिडिअ बेखौ नायोबा सोब मोनसे इमोसन बर'फ्रा जे गोदोनिफ्रायनो रायजो बिबोदों आरो बेयो मोनसे गोथां जारिमिन। बर'फ्रा दे आलादा रायजो बड'लेण्ड बेखौ गोदोनिफ्रायनो बिबोनानै दिनैसिमबो मोनाखै। जोङो दिनैहाय BSc मोन्दों, BTC मोन्दों, BTR मोन्दों, नाथाय जोङो बर'फ्रा दासिमबो आल्टिमेट मोनसे गलाव जोङो सौहैनो हायाखै। दा नैबे बर'नि मोनसे गोथां जारिमिनखौ बिथाङा नैबे मिउजिक भिडिअनि गेजेरजों बेरखांहोदों आरो खोब मोजां जादों। गासिबो जोंनि बर'नि गेजेराव आन्दलन समाव जोङो माबायदि बै समाव थासारि जाबोनाय आरो दिनैसिमबो बर'फ्रा जोङो खौसे जानो हायाखै राजखान्थिखौ लानानै गावजों गाव नांलाय खमलाय बियो जाबाय थानायखौ मोनसे मोजां सिनारि बिथाङा दिनै दिन्थिनो हादों आरो खोब बाख्नायथाव आरो बिराद मोजां आङो जादों सानदों। आरो बिपुल मुसाहारि बिथाङा जोबोर खस्थ'नि गेजेरजों दिनै बे मिउजिक भिडिअखौ रिलिज खालामबाय। साफ्रोमबो रायजो राजाफ्रा जाहाथे नायो बिथांनि भिडिअखौ अनसायो आं बेखिनिखौ खावलायबाय। बे मिउजिक भिडिअखौ आंनिनो निजा बादारी फिल्म प्रडाक्शन मोनसे इउटुब चेनेल दं। बे इउटुब चेनेलावनो आङो दा आपल'ड खालामगासिनो दं आरो बेहाय सार्च खालामनानै नायबा मोनगोन आरो। एलबामखौ बानायनायाथ' गोबावबो होनजायो आरो थाबबो होनजायो, माने साननैजों जोबदों माखासे शुटिंआ। ओमफ्राय बे मिउजिक आरो माबायाव मिउजिकआव एसे गड़बड़ जादों आरोखि, खारन सासे आंजों लोगोसे सासे माने गुबुन हारि सासे दंमोनथ', दा बेजों बानायनायाव एसे बे बड'लेण्डनि खोथाखौ लानानै एसे दान्थे बिदान्थे एसे माने मिउजिकआव खेलिमेलि जानानै आं माने बर'नो हायाखैमोन। स्पष्ट खोथा आरो बियो थांखिया माने आङो बे कनसेप्टखौ ओरैबायदि बानायदों जा गोदोनिफ्रायनो बर'आ रायजो बिबोनाय हारि आरो बे रायजो बिबोनाय कालसारखौ जाहाथे दाबावथों। दा जोङो बड'लेण्ड मोनफुङै हिसाबै जोंहा बिबावनांगौ दंबावो, बेबायदि कनसेप्टखौ लाबोदों आरो गोदोबो बिदों आरो इयुनावबो जाहाथे बिबाय थाथों आरो इयुन जोलैफ्रा बड'लेण्ड बिनाय कालसारखौ जाहाथे दाबावथों आरोखि। बेखिनिखौ आङो बे कनसेप्टआव एसेबाबो माने लाबोदों आरो। बे बड'लेण्ड डायरी भल्ट 1 जादों दानिया, ओमफ्राय नामा जाहैबाय गानना एना-एनि आरो। ओमफ्राय बड'लेण्ड डायरी भल्ट 2 जाबावगोन, बेयाव आइ बिमा जागोन आरो। आं दिनै क्लियार होखाबाय आरो बे जागासिनो दं, बेबो फैबाय थागोन आरो। बिराद खस्थ' मोन्दों, खारन बिराद सान्दुं गोसा, ओमफ्राय माखासे बिराद रायजो राजाखौ लानांगौ जाहैबाय, पुलिसनि खोथा थाबाय, माबा माबि एरेन्जआव बिराद खस्थ' मोन्दों आरो। माने मानसि बुरजानि माने शुटिं जाहैबाय नालाय, ओमफ्राय बिदिनो आरो एसे माने खरसायाबो एसे बारा जादों आरो। फावगिरियाव माने बेवहाय एसे एक्टर एक्ट्रिस माने आंनो माने मोनसे रल लादों। बे रला जाहैबाय माने गोदो सासे माने बड'लेण्ड बिग्रा आन्दलनकारि मानसिमोन आरोखि बियो। बिथाङा माने दासिमबो बड'लेण्ड मोनफुङैयाव बिथांनि गोसोआव दुखु दङ। बेखिनि कनसेप्टखौ लाबोनानै आंनो बे रलखौ प्ले खालामदों आरो। थारमाने फाग्ला टाइपनि मानसि आरो, बड'लेण्डखौ सानबायबायनानै माने फाग्ला रुप आरो बियो। बे माबा रलखौ आंनो प्ले खालामदों आरो। टेकनिशियान लाइनावथ' सचिन लाहारि होननाया केमेराखौ खेबदों आरो एडिटिंआवबो बिथाङा खालामदों। ओमफ्राय कमप्लिट डाइरेक्सन आं खालामदों, ओमफ्राय लिरिक्सआबो आंनिनो, मिउजिक ओमफ्राय खननायाबो आंनो खनबाय आरो बिदि आरो। रायजो राजानिफ्राय आं खावलायनो साननाया बेनो, एसे सिगाङाव मानसिफ्रा कन्ट्रभारसि जागोन नामा बे एलबामखौ रिलिज खालामोब्ला, राजनितिक फैगोन नामा, बा माबा मोनसे जेनेबा पार्टिखौ लानानै माबा मोनसे जागोन नामा, बेबादि अनेक मेसेजफ्राव फैदोंमोन। आं बेखौनो दिनै रायजोफोरनो खावलायनो सानो,
बे मोनसे हिस्टरिक होनना बुंनो थाङोब्ला आरोखि बेवहाय माने सोरनिबा ओरै माने लानानै बेखौ बानायनाय जायाखै जास्ट एसे बर' हारिनि उनाव पार्टिनिबो खोथा गैया पार्टियाथ' टेम्परारि जिनिस गाबोन आं मुं पार्टियाव दं गाबोन मुं पार्टियाव गैया बे आरोखि ओंखायनो जोङो एसे हल बर' जाथि हिसाबै जोंनि मोननांगौखौ मोनफुङैनि थाखाय जों आरो बिबावनांगौ बेखिनिखौ आङो माने कनसेप्ट खालामना लाबोदोंमोन बेवहाय रायजोफोरखौ आं खावलायदों बेखौ गोनो गोथो साननाङा आरो बेयाव पलिटिकेल लाबोनो नाङा आरो बेखिनिखौ आं स्पष्ट खावलायदों आरो